जोङो थांनाय बिटिसि बिसायख'थियाव रायजो राजाफोरनि जे बाथ्राफोरखौ खोन्था होबोदों, बेखौ जों दिनै आखरे आखरे मावफुंलांगासिनो दङ। जोङो थांनाय 10 फेब्रुवारि बेवहाय जोङो सेरिमनियाल राननायखौ आराम्भ खालामजेनदों चिफ मिनिस्टारनि प्रेजेन्सआव आरो हाग्रामा महिलारि दैदेननायनि जे सरखार, बेवहाय जों आराम्भ खालामबाय। आरो बेवहाय दिनै फारियै 25 तारिखनिफ्राय गासै 40था समस्थियाव राननाय हाबाफारिया जेरावबो सोलिगासिनो दं। दिनैबो गुबुन गुबुन जायगायाव सोलिदों आरो नोंथांमोननि गसाइगावआवबो दिनै गुमा आरो जमदुवार बे मोननैखौ लानानै दिनै फुंबिलि 10 बाजियाव मोनसे जाखांबाय आरो बेहाय 2 बाजिनिफ्राय जागासिनो दं। बाथ्राया बेनो, जों जेखौ खोथा होयो बेखौ मावो आरो रायजो राजाफोरनि जे अधिकार बेखौ फुरन खालामनांगौआ जाबाय सरखारनि दायथ'। आरो बे सरखारा जाहैबाय मा, रायजो राजाखौ जेंनाखौ सुफुंनोसो सरखाराव फैखायो। दा ओंखायनो जेरै खोथा ओरै खामानि मावनाय। रायजो राजाफोरनो हानि पाट्टा होदों, खोथा होबोदोंमोन, दिनै होनाय जागोन। बेवहाय जोङो सेंग्रा सिख्लाफोरनो, बेखार मानसिफोरनो जोङो राङारि अनसुंथाइ होगोन होननानै बुंदोंमोन। आगोलाव फिगारखौ बुङाखैमोन, जों रायलायनानै थिग खालामदों, 2 लाख 2 लाख होनाय जाथों। आरो बिदिनो सेल्फ हेल्प ग्रुपआवबो हिनजावफोरनो जों बेसेबां होनाय जागोन खोथा बुंबोआखै, खिन्थु जोङो दा जोंनि रांनि अनजिमाखौ नायनानै 15,000 15 बार प्रथमबार होग्रोनोसै आरो उनावहाय बारायलांबाय थानोसै। दिनै बेबादिनो नोंथांमोननि बे जमदुवार समस्थियाव 833था सेल्फ हेल्प ग्रुपनो जोङो बे माने सेल्फ हेल्प ग्रुपनो दिनै बे अनसुंथाइखौ होनाय जागोन बा राननाय जासिगोन। आरो IBS 1250था, 10,000 कुरिया 1250 जन, जाय मानसिया दुखियाफोर, सोरबा फिथा सावबाय मानाय दखान बारि होनानै जानाय, बिसोरबादि मानसिनो होनाय जागोन। दिनै बेबो दिनै सोलिबाय थागोन। दिनै बेबादिनो मोनबा गेरेन्थि, हानि पाट्टाखौ लानानै सेल्फ हेल्प ग्रुप, इयुथ्सफोरनि, सिनियर सिटिजेन आरो नैबे बिकलांगफोरनि, गासै बे मोनबा आसनिनि दिनैहाय बेवहाय माने सेरिमनियेल डिस्ट्रिबिउसन दिनै बे जागासिनो दं। आरो उनाव गोबांथार आसनि जों लाबोबावगोन, जेखौ खालामोबा जोंनि रायजो राजाफोरा लाब जायो। 10था गेरेन्थिबो फैनो हागौ। दिनै गोबांथार खामानि मावनो जों आवगायगासिनो दङ। आरो साख्रि बाख्रिनि बेलायाव नायदो, UPPL सरकारा जेखौ 5 बोसोराव जेबो खालामलांनो हायाखिसै, जोङो 4 मास सरखार जानाय लोगो लोगोनो दिनै फरेस्ट डिपार्टमेन्टआव एडभार्टाइस होबाय। दिनै टेटनि मास्टारफोरनि थाखाय दिनै भेरिफिकेसना जोब्बायानो, दा एपइन्टमेन्टनि खामानिया सोलिगासिनो दं। आरो दिनै इलेकसन जोबखांनायनि उनावनो जोङो दिनै माबानि मेडिकेलनि आरो एडुकेसनाव गोबां पस्ट भेकेन्ट दंबावो। पियन सकेदारनि दं, ग्रेजुवेट टिचारनि दं आरो माबायावबो दङ, मेडिकेलाव दङ, दिनै ICDS social वेलफेयाराव दङ। दा बिदिनो गोबांथार डिपार्टमेन्टआव गोबांथार पस्ट भेकेन्ट जानानै दङ, नियार एबाउट माने 5000 टु 6000। दा बेखौ जों इलेकसन बायनाय लोगो लोगो होलांगोन आरो गोबां खामानि मावनांगौ दं, बेखौ जों मावलांजोबगोन। आरो माने फैगौ बिधान सभानि थाखाय बिपिएफआ माबायदि साखा-फारा जादों? जोङो फैगौ बिधान सभा इलेकसननि थाखाय जों साखा-फारा जाबाय आरो दाख्लै जों आराम्भ खालामजोब्बाय दिसपुर सल' जात्रा। गसाइगावनिफ्राय जों आराम्भ खालामनानै उदालगुरियाव 10 तारिखआव फोजोबहैगोन। उद्देस्स'आ बेनो, जों बिटिसिखौ डेभेलप खालामनांगौबा जों आसाम गभर्नमेन्टनिफ्राय, इण्डिया गभर्नमेन्टनिफ्राय जों थाखा लाबोनांगोन। ओंखायनो दिनै आसामा डेभेलप जाब्लासो बिटिसिआबो डेभेलप जागोन। ओंखायनो हाग्रामा महिलारिया मोनसे बानि खालामदों, आरो आसाम जौगानायानो बड'लेण्डनि जौगानाय, नङा होमबा? आसामा जौगानांगोन, जों बड'लेण्डआबो जौगानांगोन। इण्डिया डेभेलप जानांगोन, आसामाबो डेभेलप जानांगोन। दा ओंखायनो जोङो बड'लेण्डखौ जौगाहोनो आसाम सरकारखौ जों लाबोनांगोन। जों 15 जन MLA देरहा हरनानै जों साबा केबिनेट मन्त्रि लानानै बिटिसिखौ डेभेलप खालामनांगोन। जोङो लायन शेयार बेखौ जों लानांगोन आसाम सरकारनिफ्राय। दा ओंखायनो जोङो दिसपुर सल' जात्रा 2026 बेखौ जों आराम्भ खालामबाय। आरो बे जाबाय बिटिसि माने डेभेलप बिटिसि, जोङो प्रस्पार बिटिसि, दिनै इउनाइट बिटिसि, दिनै बेखौ जों लानानै आवगायलांगोन। सार, ससियेल मिडियाआव दहायसो मोनसे बाथ्रा गोसारबाय थादों, बिपिएफ सरकारा बायनो बारा गोबाव नंला होननानै बुंदों इउपिपिएलनि मानसिया। बे बबे अंखजों बुंदों? बे अंख रोङै। गोदो जों खोनायोमोन अंख रोङैनि मेट्रिकआव 10 बोसोर फेल जानाय। दा बेफोरबायदि राजनितिकआव फेल जानाय माखासे लिडारफोर बिसोरो, सोरबा रुंगल बर' बुंनो हागौ, सोरबा थेब्रासोन बुंनो हागौ, सोरबा UPPLनि लिडार राजु नार्जारिमोन बुंनो हागौ। दा बिसोर माने पलिटिकेल इकुवेसनखौ रोङा। ओंखायनो थांनाय बाराव बिथांमोना बिराद आसाबादिमोन, गावसोर माने 25था मोनगोन, 30था मोनगोन, नाथाय रिजाल्टआ खोन्थाबाय 7थाल'। दा बिथांमोना साफा साफा। फेल जाग्लिनाय पलिटिसियान। ओंखायनो बिथांमोननि बाथ्रा बुंनाया माने आदुवानि खियाव एम्फौ माने थाम्फै बाया होननाय बादि आरो मालाय। आচ্ছা स्যাर, एबा सरकाराव फैनाय लोगो लोगोनो सिन्डिकेट आरो माखासे जुवा बायदिसिनाफ्रा गोबां सोलिगासिनो दं, बेनि सायाव नोंथाङा मा बुंगोन? बे बानसावनाय बाथ्रा। मेलाया फैबाय थायो, देवल फैलायगौ नै, फुजा जोब्बाय, शिबरात्रि फुजा जोब्बाय, देवला फैलायगौ। जोंहा बेनो मोनसे फेस्टिभेल, बेफोरो रंजानांगौ मानांगौ। जोङो दाउ खेला होदों, माबा खेला होदों, मानसिफोरनो एन्जयमेन्टबो नांगौ, नङा होमबा? एन्जयमेन्टबो नांगौ। दा बेखौ जोङो रायजो राजाफोरनो हगारदों, रंजा समाव रंजानांगौ। बैसागु फैलायगौ, जों रंजालायगोन, नङा होमबा? फांसनाव मोसालायगोन, सोरबाया माने माबसे माने क्लासिकेल स्टाइलजों मोसागोन, सोरबाया मडार्नजों मोसागोन, नङा होमबा? सोरबाया माने बैसागुनि नामाव एसे एनै, नङा होमबा? सोरबा फिनाय लोंगोन, सोरबा गोरान लोंगोन, सोरबा बिदै माइब्रानि लोंगोन। बे नेचारेल, बियो बे हाजार खि होना जेबो नङा। बे नेचारा नेचार थांबाय थागोन, नेचारखौ सोलायनो हाया। नेचार आरो सिगनेचारा सोलाया होनदों। गोदोनि राजा रानिफ्रा जेखौ लिरना गालांदों, बे दाबो दं, नङा होमबा? गोदो एपिजे आब्दुल कालाममोन लिरनानै गालां दाबो दं। दिनै बि आर आम्बेदकारमोन कनस्टिटिउसन लिरनानै गालांनाया दाबो दं। ओंखायनो बे नेचार आरो सिगनेचारा सोलाया, हाजारखि होन होबथानोबो हाया। दा ओंखायनो बे बुंनाया बेहाय माने एंखोरबारियाव माने संख्रिफोर लानाय सारा जेबो नङा आरोखि।